बिथां तुब्लाव ब्रह्म बर'नि मुंदांखा थेरापिस्ट मुलि गैयालासेनो बिथाङा माखासे देहानि बेरामफोरखौ फाहामनो हायो। Hello खुलुमबाय, welcome back to my channel. जों थांनो ओंखारदों काजलगाव चिरां तुब्लाव ब्रह्म थेरापिस्ट बिथांनियाव। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना गासैबो बिनि बिसय दिनै मिथिनो मोनगोन। So go on watching, थारमाने नायलांबाय थादो। नै अखा हाबाय माथो। दा जों मोनबाय हाग्रामा ब्रिज, बेखिनियाव एसे अखा हाबाय। हाग्रामा ब्रिज बे जाहैबाय चापागुरि रौमारि आश्रमनि गेट, चापागुरि सारियालि द ट्राफिक पॉइंट आरोखि बे नेशनल हाईवे 31C काजलगाव UN ब्रह्म कलेजनिफ्राय साहाजों हाबनांगौ आरोखि। बेजों हाबै हाबै थांनानै नेक्स्ट लेफ्ट टार्न, नैबे बेयाव लेफ्ट टार्न लानानै एसे सिगांजों थाङै थाङै थांनानै राइट टार्न लाहैनांगौ आरो हाईवेनि साहा मथा मथि 1 किलोमिटार। फाइनाली जों मोनफैबाय नै, बेनो जाहैबाय जोंनि तुब्लाव ब्रह्म द थेरापिस्ट बिथांनि थाग्रा रुम। बेवहाय बिथाङा दा सम रुम लानानै थागासिनो दं आरो ट्रिटमेन्टखौ बेयावनो होनाय जायो। नैबे रेजिस्टारावहाय नामफोरखौ थिसननानै लाफैग्रोनांगौ। नै बे जाहैबाय रेजिस्टार। बे दिनैनि दिनावहाय साबेसिम जाखो एन्ट्रिया 15 जन एन्ट्रि जानानै दङसै। दा टाइमा जाबाय 11टा। दा नै आंनि खाथियाव दङ, बे जाहैबाय बिथां तुब्लाव ब्रह्म बर'नि मुंदांखा थेरापिस्ट। मुलि गैयालासेनो बिथाङा माखासे देहानि बेरामफोरखौ फाहामनो हायो। नोंथांमोना सिगांफोराव नुबाय जानो हागौ आरो नुवाखैब्ला आरो बेनि बिसय आं माखासे बिथांजों रायलायगोन, नोंथांमोना मिथिनानै लानो हागोन। आंनि नामा तुब्लाव ब्रह्म, स्पेसियली आं चिरां डिस्ट्रिक्टनि आरो खासिक'त्रानि। आं दानि थायो काजलगावआवहाय। काजलगावनि बे डिटि अफिसजोंबो फैजायो आंनि रुमावहाय। ओरै फारसेथिं UN एकाडेमि कलेजनि सेरजोंबो फैजायो। दा बे ट्रिटमेन्टखौ मा ट्रिटमेन्ट होनो? बेखौ स्पेसियली निउर'थेरापि आरो निउर'थेरापिजों लोगोसे CLMT थेरापि एड खालामदेरनाय जायो। आच्छा आच्छा। दा बेखौहाय बे कर्सखौ बहाय सोलोंनानै फैया नोंलाय? बे कर्सखौ एक्चुअली प्रेक्टिस खालामबाय थानांगौ। बिदिनो प्रेक्टिस खालामबाय थानानैनो सोलोंलांनाय जायो आरो स्पेसियली आं मावदोंमोन बेंगलराव आरो मुम्बाइ। बेंगलर आरो मुम्बाइआव ने? एसे गोबाव एक्सपिरियेन्स लानाय जाया? दा बेयावहाय ट्रिटमेन्ट लानो थाखाय बबे बबे जायगानि फैयो? दा नोंथांजों बेबायदि ट्रिटमेन्टखौ खालामजागोन बा फाहामजानो थाखाय? आंनियावहाय फैयो, बहुत गोजान गोजाननि फैयो, खाथि खालानि फैयो, जेरै धेमाजि, शिलं, मेघालय, ओरै जोंनि लकेल एरियानिफ्राय बाक्सा, उदालगुरि, चिरां, क'क्राझार, बेंगल। बेवहाय नोंथांजोंहाय बे ट्रिटमेन्टखौ लाफैनो थाखाय जुदि गोसो जायोब्ला बिथांमोना माबोरै नोंथांजों जगाजग लानानै माबोरै फैनो हागोन, बेखौ एसे माने प्रसेसखौ एसे खिन्थाना होदो नामा अननानै? आंनियावहाय आंजों जगाजग खालामनो थाखाय आंनि मबाइल नाम्बार होनाय जागोन। बे मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनांगोन आरो आंनिफ्राय फुल डिटेल्स एड्रेसखौ लानांगोन आरो लोगोसे आंनियाव फैनानै बेयाव रेजिस्टार दङ, बेयावहाय गावबा गाव लिस्ट लानांगोन। जेरै थिसनना लाफैनांगोन। बे आंनि ट्रिटमेन्टआ स्टार्ट जायो
10टानिफ्राय 2टासिम 10टानिफ्राय 2टासिम बियो सानफ्रामबो डेली ना आच्छा ओमफ्राय दा बेवहाय ट्रिटमेन्ट लानायनि जेनाखि चार्ज एबा बेसेनाखौ बेसेबांसो लानाय जायो फिसफोरखौहाय एक्चुअली आङो ससियेल वर्कार बायदि खामानि मावगासिनो दङ बेबायदि हस्पिटालफोरनि बायदि फेसिलिटिस जेबो गैया स' बिनिखायनो आं 500 ट्रिटमेन्ट खनसेयाव 500 लाखिनाय जायो खेबसेयाव ओमफ्राय बिदिनो सानबेसेसो ओरैनो नर्मेलि सानबेसेसो लायो बिसोरनिखौ माने फाहामथारनो बा मोजां जाथारनो थाखायब्ला सानबेसेसो लानाय जायो बिसोरनि ओरैनो स्मल प्रब्लेम बा साननैनि गेजेरावनो रिलिफ मोनलांगोन आरो एसे बिग प्रब्लेम बा जेरैहाय नोंना रोदाया सिनस्रियाव माबा जानाय बेफोरबायदिबा 15 डेज 10 डेजनिफ्राय 15 डेजनि गेजेराव सल्भ जागोन आरो अभारद्राय लं प्रसेसनि ट्रिटमेन्ट बा हाइस्ट 3 मान्थ बेनि गेजेराव सल्भ जागोन मेजरथारब्ला 3 मान्थसबो नांनो हागौ 3 मान्थसबो मा बेरामखौ नोंथाङा ट्रिटमेन्ट होयो स्पेशली आंनियाव दा मेजरा जानानै दङ सानाय सुनाय जेरै अल जइन्ट लिम्फ ओमफ्राय लोगोसे ओरै स्पन्डिलाइसिस जाहांनाय जइन्ट माने जरा सानाय आरो बेबायदिनो स्पन्डिलाइसिस जाहांनाय लोगोसे आरोबाव ओरै पेरालाइसिस जायफ्रा गोदान सिलिगुरिफोरनिफ्राय बा ओरै गुवाहाटिफोरनिफ्राय जायफ्रा गोदान फैजेनदों जेरै फिजियोथेरापि नांगौ मोनाखै बिसोरखौबो लोगोसे मावफानाय जायो फिजियोथेरापिस्टखौथ' आंबो बङाइगाव नागिरना मोनाखै लवार आसामाव दं होननानै आं एसे खोनादों नाथाय आं एसेबां जगाजग लायनाय जायाखै खारन आंनि असे नैबे दा फाहामजाबाय थानायानो जाहैबाय आंनि बिफा रसाई बरगयारी पेशेन्ट दा बे हिसाबैसो आंबो जगाजग लानानै नैबे बिथांनिसिम सफैदों ओमफ्राय बेनि गेजेरावनो नोंथांमोननोबो मिथिहोनो साननानै आं बे भिडिअखौ खालामनाय जादों स' नोंथांमोना नायलांबाय थादो आं माखासे पेशेन्टफोरनि जायफोरा बेयाव फैनानै माबायदि सोखाजानाय बेसेबां इमप्रुभमेन्ट मोन्दों बेसेबां आवगायदों बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन आं सानैसो मानसिजों बेखौ सोंनानै रायज्लायनाय जादों आथिङा मोनसे गुसुं आथिङा मोनसे गुसुं नङा सिदा खालाम आथिङा मोनसे गुसुंनो आथिङा गुसुंसिन समान जाबायना एबार मोनखो दा ओरै बोनानै माने
ख्रोब मोनदों नालाय बे जराया ग्रोब मिलायजोबफिननाय बायदि मोना स्रां मोनदों जराखौ मिलायजोबफिननाय बायदि मोनदों दे जरा बे माबा जरा थाजोबो नालाय बे सिनस्रिया थब्ले बे माबा गोदोनाखंनिफ्राय डाइरेक्ट दंना ओमफ्राय ओरै बोगासिनो बोबाय दा जराया ओरै फाक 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 जानाया ख्राब होननानै मिलायजोबनाय बायदि मोजां स्र' मोनदों आच्छा आब'नि मुङा मा मुं आंनि मुङा राजलक्ष्मी बसुमतारी गामिया आंना फुथिमारि डिस्ट्रिक्ट क'क्राझार दे दा नैबेफोरो जाहैबाय नैबे जोंनि थुब्लाव ब्रह्म बिथांनि पेसेन्टफोर दा सानबेसेनिफ्राय फैखो बाव सानबेसे जाखो जों सानब्रै जाबाय जानाया मा जादों जानायाथ' आं सिगाङावहाय ओरैनो लोमजादोंमोन सिगाङाव जेबो बेमार मोनाखैमोन आंनाव दायो थांनानै आं जानुवारि मासनिफ्राय बे आथिं आरैहाय आंना ओरैथिंजाय माने थट मोनै जादों आरो आच्छा बेयाव सायो नैबेहाय नैबेखिनियाव सायो डक्टरजों रिलिफ मोनै हिसाबै आङो इउटुबाव आङो बे फंबाय थुब्लाव ब्रह्मखौनो मिन्थिनानै बेयाव फैनाय जादों आरो आच्छा दा बेहाय फैनानै दा सानबेसे जादों होनदोंमोनलाय आं दिनैजों सानब्रै जाबाय कन्टिनिउ जाबाय ओमफ्राय बे सानब्रैयाव माबायदि मोनदों ओरैनो सानब्रैयाव आं एसे रिलिफ मोननाय बायदि मोनदों माने आथिङा आंना बे आसि बिमानि खाथि मोनथामाहाय बेयाव आसि बिमानि खाथि मोनथामावहाय माने थट मोना सिङावथ' मोजाङैनो सायाव थट मोनामोन आरो खिन्थु बे सानथामनि गेजेराव बियो एसे मोनथिदों आरोखि अब्लाबो माने आंना जानाया गोबावसैमोन बेनिखायनो नैबेहाय सानैसो दंबावो दा बेखौ कन्टिनिउ खालामनो थाखाय आं माबा आरो थियारि आरो बे फंबाया आंखौ बुंदों माने 15 डेज नांगोन होननानै बुंदों बेनिखायनो आङो हागोन माने ट्राइ खालामबाय थानोसै आरो बेनि थाखायनो नोंथांनि चेनेलखौबो आङो माने जासे साक्सेसफुल जाथों साबायखर बावनाय थाबाय हामबायसै आब' आरो दंबावो नै बेजों लोगोसे मादैया महायनिफ्रायथ' फैदों आं पाटगाव लाब्रावथिनिफ्राय फैदों पाटगाव ने सानबेसे जाखो बेयाव आंबो सानब्रै जाबाय बेजोंनो समान समान आच्छा मादैनि मुङा रहिनी बसुमतारी मा उसुबिदामोन मादैनिलाय आंना जानजियानो बोथ्रोदनो हायामोन ओरै उन्दुयोबा ओरै जानजिखौ ओरै बोथ्रोदनो हायामोन आरो आच्छा ओमफ्राय दा बाहाय सानब्रैयाव सानसेयाव आं दख'ना गाननानै फैनायाव उसुबिदायाव खामानिखौ मावजालांनो मोनासै अखानायै आं सुरिदार गाननानै फैनानै मानानै साननैयावनो रिलिफ मोनदों आरो साननैयाव दा मोजां मोननानै दा एसेल'सै नै बाहाय सानब्रैयावनो माने मोजां मोनदों आरो साननैयावनो दे एसे दङ बोथ्रोदनो हाबाय दा जानजिखौ उन्दुबा ओरै बोथ्रोदनो हायामोन आरो आं आच्छा सायोमोन आरो सिखारबा जिरायनानै सिखारबा साबावोमोन दा सिखारनोबो हायो जेबो मोनाखै आच्छा होमब्लालाय मोजाङानो मोनदों ने दे हामबायसै मादै होमब्ला दे दा नोंथाङाथ' बुंबाय सोरबा बायदिनि ट्रिटमेन्टआथ' डेलि जायोना वान्स नों चेकआपआव बा खेबसे फैबायब्ला बेखौ सानफ्रामबो बेखौ नायलांबाय थानांगौ जायो ट्रिटमेन्टनि थाखाय दा बेनि थाखाय गोजाननि मानसिफ्रा जुदि ट्रिटमेन्ट लाफैनांगौब्ला अब्ला बिसोरनि थाखाय मा बेबस्था दं बिसोरथ' जेन'बा गोजाननियाथ' सानफ्रामबो लायस'नो टाइमाव मोनफैस्लाबनाय नङा नैबेफोरनि थाखाय माबा बेबस्था दं नामा बिसोरनि थाखाय ओरैबायदि बेबस्था होनाय जादों आंनि इउटुब एकाउन्ट दङ तुब्लाव ब्रह्म बे इउटुब एकाउन्टआव थांनानै माने बेवहाय एक्सारसाइज खालामनानै हगारनाय जादों मा एक्सारसाइज मा बेरामनि थाखाय मा एक्सारसाइज खालामनांगौ बिसोरनि थाखाय बेबायदि इउटुबाव हगारनाय जादों बिसोर आंनि नामाव तुब्लाव ब्रह्म इउटुब सार्च खालामनानै चेनेलावहाय नायबाय थाबानो जाबाय आरो जायफ्रा थांस'नो फैस'नो हाया सब समय आरो जायफ्रा फैथारनोबो हायाखै फैनो सानबाय थादों बिसोर आंनि नामाव तुब्लाव ब्रह्म इउटुब एकाउन्टखौ अपेन खालामनानै एक्सारसाइजखौ नायनानै एक्सारसाइजखौ खालामखाबानो जाबाय खालामबाय थानो हायो आरो स' नोंथांमोना नायदो तुब्लाव ब्रह्म इउटुब चेनेल जायफोरा गोजाननि नायनानै माने बेफोरथ' माने माखासे एक्सारसाइज टाइपनि गेजेरजोंसो बे फाहामनाय जायो नालाय दा बेखायनो नोंथांमोना जुदि गोजाननिया जुदि फैनो हायाब्ला बे बिथांनि इउटुब चेनेल तुब्लाव ब्रह्म बेयाव थुनानै नोंथांमोना नायनो हागोन माबायदि बेमारनि थाखाय माबायदि एक्सारसाइज खालामनांगौ नोंथांमोना बेखौ नायनो हागोन स' हामबायसै तुब्लाव ब्रह्म नोंथाङा बिराद मोजां खामानि मावगासिनो दं जोंनि बे ओनसोलाव जोंनि समाजावहाय दा बिथांखौ लोगो मोननानै मोजां मोनबाय दा आंबो आंनि बिफाखौ ट्रिटमेन्टनि थाखाय बेयाव लाबोदों आरो खालायलांबाय थागोन आंनि मबाइल नाम्बारा 9974030738 आरो खनसेबो बुंबावनि 9974030738 नोंथांमोना जेखि जाया प्रब्लेम जाया मानो आंनियावहाय बे नाम्बाराव फन खालाम आरो फन खालामनानै सोंहर माबाफोर सलुसन मोनगोन अबा सोरनाबा बेबायदि सलुसन गैथ'वाबा बेनि थाखाय राहा ओंखारगोन थेंक इउ